सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअ'आव आं नोंथांनि आधार कार्डआव मोनबेसे सिम एक्टिभ जानानै दं बेखौ माबोरै नायो दिनैनि भिडिअ'आव आं नायनानै दिन्थिगोन। जाय बिथांमोना नोंथांनि सिमजों मोनसे मबाइल नाम्बार बानायदों एबा एक्टिभ जानानै दं बेखौ माबोरै नायो दिनैनि भिडिअ'आव नायनानै देखायगोन। भिडिअ'खौ जागायजेनसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बेखौ बानायनो हागोन। आं मबाइलनिनो क्रोम ब्राउजारजों बानायनानै दिन्थिनोसै। ओमफ्राय नैबाव सार्च खालामगोन। सेन्सार साथि आं दहाय नायखादोंमोन बेखौनो क्लिक खालामसै। सेन्सार साथि नै सेन्सार साथि .gov.in बियो गभर्नमेन्टनि साइटखा। आं बाव गोजौआव क्लिक खालामसै। गेवबाय ओमफ्राय गाहायाव फैनानै नैबाव नो योर मबाइल कानेक्शन बाव होनोसै। बेजों नायखांनायनि उनाव नोंथाङा जुदि मबाइल नाम्बारखौ सिनायोबा नों बाहायखादोंबाथ' नोंनिसै। जुदि नोंथाङा बाहायाखै एबा न'खरनि रावबो बाहायाखैबा नोंथाङा बेखौ दाननोबो होनो हागोन। भिडिअ'खौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथाङा मोजाङै बुजिनो हायो। नैबाव मबाइल नाम्बार होनसै। जे मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक जानानै दं बेखौ होबानो जाबाय। आं बाव होनोसै ओमफ्राय नैबाव खेबसा फिलआप खालामसै। खेबसा फिलआप खालामबाय ओमफ्राय भेलिडेट खेबसेयाव होनसै। साक्सेस जाबाय। आंनाव OTP फैगोन। आं अकेआव होनसै बेखौ। ओमफ्राय OTPखौ नैबाव फिलआप खालायगोन। आं खेबसाखौ फिलआप खालायखांबाय ओमफ्राय नैबाव लगिनआव होनसै। जाबाय नै आंनि आधार कार्डआ मोननै मबाइल नाम्बार एक्टिभ जानानै दं एबा मोननै बाहायगासिनो दं। आंनिया मोननैबो आंनो बाहायगासिनो दंखायो बिनिखायनो आंना जेबो टेनसन गैया। नोंथांमोननिया जुदि नोंथाङा मबाइल नाम्बारखौ नायनानै सिनायदोंबा नों बाहायखायोबा बे नोंनिसै। नाथाय नों बाहायाखैबा बेखौ माबोरै दानो बे आं एसे खोन्थानोसै। बबे नङा बेखौ नाम्बारखौ सेलेक्ट खालामसै। बिनि उनाव नट माइ नाम्बाराव क्लिक खालामसै। नै मबाइल नाम्बारखौ सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय जुदि नोंथाङा बे मबाइल नाम्बारखौ बाहायाखैबा एबा मिन्थियाबा सोरबा बाहायदों बायदि मोनदोंबा होमबा बेखौ सेरबानो जाबाय। नैबाव नट माइ नाम्बार ओमफ्राय बिनि उनावहाय नैबाव माबा फैदों नै ओमफ्राय येस एक्सटेनसेसनाव होबानो जाबाय। उनावहाय मोनसे माबा नाम्बार मोनगोन रिकुवेस्ट नाम्बार मोनगोन। माने बेजों चेक खालायफिननो हागोन जादोंना जामाराखै। आंनो बाहायखादों बिनिखायनो आंबो न'आव सेरफिननोसै। ओमफ्राय मोनसे नाम्बार मोनखौ बेखौ स्क्रिनशट खालामनानै लादो। ओमफ्राय बिनि उनावहाय नैबाव रिकुवेस्ट नाम्बाराव होनानै चेक खालामनानै नायनो हागोन ट्रेक खालामनानै। माने टाइम लागोन सानसे लागोन बेखौ सानबेसे लागोन बेखौ देखायगोन। दा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।